Welcome back to my video guys. नोंथांमोनखौ आंनि भिडिअ फिन बरायफिननाय जाबाय। दिनैनि भिडिअ आं नोंथांमोननिसिम लाबोदों 2 जुलाइ 2020 नि ब्रेकिं निउसफोरखौ 2 जुलाइ 2020 नि मिथिनो गोनां बड' खौरांफोरखौ जों दिनैनि भिडिअनि गेजेरजों मिथिना लानोसै लोगोफोर। हेडलाइन्सआव दं नोंथांमोना नायना लानो हागोन। नम्बर 1 IPL 2020 announcement will be made soon says BCCI. Number 2 Sushant Singh Rajput's brother-in-law to launch a platform called NEPOMETER. Number 3 Assam COVID19 updates. दा लोगोफोर नोंथांमोना स्किप दा खालामसै भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। बेबादिनो भिडिअसफोरनि थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो जाहाथे नोंथांमोना सिगांसिन बेबादि भिडिअसफोरखौ नुनो मोनो। अब्ला लोगोफोर नम्बर 1 आव दं IPL 2020 आ थाबैनो एनाउन्स खालामनाय जासिगोननो। बे टुर्नामेन्टआ बेखौ खालामगोननो BCCI आ थाबैनो एनाउन्स खालामसिगोन। BCCI आ फोरमायबाय बे IPL आनो इन्डियानि फेमास मोनसे क्रिकेट टुर्नामेन्ट वर्ल्ड वाइड बियो फेमास जाबाय आरो बेहाय बुहुमनाङैनो वर्ल्ड वाइडनि गासिबो कान्ट्रिसफोरनि प्लेयार्सफ्रा बा टीमफ्रा बेहाय गेलेफैयो पार्टिसिपेट खालामफैयो बे IPL आव बे IPL आ जादों बियो गोबाव समनिफ्रायनो जाबोबाय आरो बियो एबारना 13 एडिशन लोगोफोर 13 एडिशन IPL आ थाबैनो जासिगोन आरो बेखौ इन्डियानि बाहेराव खुंसिगोननो एबार बेखौ होननाय जाहैदों BCCI आ बियो एबार इन्डियानि बाहेराव जानो हागौनो बियो बे बाराव इन्डियायाव जानाय नङानो लोगोफोर आरो बेयो जानो हागौनो UAE मिडल इस्टनि UAE नङाबा श्रीलंकायाव जागोननो लोगोफोर बियो श्रीलंकायावहाय जानो हागौ बेखौनो फोरमायदों BCCI आ। अब्ला लोगोफोर जों नम्बर 2 नि हेडलाइनाव नायनोसै दिनैनि बेनो जाहैबाय सुशांत सिंह राजपुत दाख्लैसो बावैसो सान्दि थैनाय फेमास एक्टर लेड एक्टरनि ब्रादार इन ल' बिगुमैया मोनसे गोदान प्लेटफर्म लन्च खालामनो नागिरदोंनो बेनो जाहैबाय नेप'मिटार लोगोफोर आरो बे सुशांत सिंह राजपुतनि बे बिगुमैया बे प्लेटफर्म नेप'मिटारखौ मानो थाखाय लन्च खालामनो नागिरदों बेनो जाहैबाय इन्डियानि माखासे मुभिस आरो टेलिभिजन श'सखौ रेटिं खालामगोननो बे प्लेटफर्मा आरो बेनो रेटिं खालामगोननो मोनसे बेसिसआव बे बेसिसआनो जाहैबाय बे मुभिस आरो टेलिभिजन श'फ्रा नेप'टिजमनि सायाव ना नेप'टिजम नङि बेखौ रेट खालामगोननो बियो नेप'टिजमनि एलिमेन्ट्स दं बेहाय नेप'टिजमनि माखासे प्रडाक्ट्सफोरनि फिल्म बा सिरियालफोर नामा ना सोरबा इन्डिपेन्डेन्ट बेबादिनो स्ट्रागलिं खस्थ' खालामनानै गानाय एक्टरफोरनि सिरियाल सिनेमाफोर नामा बा क्रिएटार्सफोरनि मोनसे श' नामा बेखौनो बियो रेटिं खालामनाय जागोन नेप'मिटारा बेखौ रेटिं खालामगोन आरो बे नेप'मिटारनि खारनानो जाहैबाय जे बे सुशांत सिंह राजपुत जाय फेमास एक्टरमोन बेनि सुइसाइडनि खारनाबो नेप'टिजमानोमोन बेखौ होननाय खोनादों जोङो गुबुन मिडियाफ्राव आरो बेनि थाखायनो बे रेटिंखौ खालामनाय जासिगोन नेप'मिटारनिफ्राय मानोना इन्डियायावहाय दा बलिउडआवहाय बेनो दं दे गिदिर एक्टर एक्ट्रिसफोरनि फिसाजोफ्राल' बांसिन सिनेमास आरो टेलिभिजन श'सफोरखौ मोनो जायनि थाखाय स्ट्रागलिं एक्टर एक्ट्रिसफ्रा चान्स मोना बेनि थाखायनो जोबोद दावराव दावसि जागासिनो दङ बे नेप'टिजमनि सायाव बेखौनो बे टेलिभिजन श'सफ्रा नेप'टिजम नंगौना नङा बा मुभिसफ्रा बेखौ रेटिं खालामनाय जागोन बे सुशांत सिंह राजपुतनि बिगुमैया बेखौ लन्च खालामसिगोन नेप'मिटारखौ लोगोफोर। अब्ला लोगोफोर दिनैनि लास्ट हेडलाइनखौ नायनोसै नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ नैबे आसाम COVID-19 आपडेट्स आसामावहाय दिनैसिम 2 जुलाइसिम COVID-19आ बेसेबांसिम थांखो बेनि गासिबो आपडेट्सफोरखौ नोंथांमोना नुगोन नोंथांमोना नैबे स्क्रिनावहाय मोनसे पिक्चार जाखांफैगोन बेहाय नोंथांमोना नुजोबगोन बे आसामनि COVID-19 आपडेट्सफोरखौ नोंथांमोना नुगोन लोगोफोर स' अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायदो जोबजासिम स्क्रिनाव नायनानै लानो हागोन नोंथांमोना आसामनि COVID-19 आपडेटखौ टटेल 8,955 डिसचार्ज 6,106 एक्टिभ 2,832 डेथ्स 14 माइग्रेटेड 3 एक्टिभ जानानै दं लोगोफोर 2,832 आरो थैनायाबो जानानै दङ 14 थैबाय 14 जन आरो डिसचार्जआबो गोबाङानो जाबाय 6,106आनो डिसचार्ज जाबाय लोगोफोर। अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हाबाय आसामनि दिनैनि 2 जुलाइनि लेटेस्ट COVID-19 आपडेटखौ लोगोफोर 2 जुलाइ 2020 नि आपडेट्सफोरखौ स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायबा अन्नानै लाइक होलांनो दाबावसै साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे नोंथांमोना बे भिडिअसखौ नोंथांमोना सिगांसिन नुनो मोनो लाइक आरो शेयार खालामदो जाहाथे आं मटिभेसन मोनबाय थायो नोंथांमोननो बेबादिनो भिडिअस लाबोबाय थागोन बेबादिनो लेटेस्ट
खौरांफोरखौ नोंथांमोना मोनबाय थागोन लोगोफोर नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै लानो दाबाव अब्ला लोगो मोनगोन नोंथांमोनखौ गोदान मोनसे भिडिअआवहाय लोगोफोर थेंक्स फर वाचिं गोजोन्थों